खुलुमबाय गिबियाव गोजोन बड'लेण्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आंनि गोजोन बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम गुरै खावलायनाय थाबाय। रायजिक कर्मचारिफोरनि मर्गिया बानसा 3% बारायबाय। मैया आसामनि गिबि मन्थ्रिया गावसिनि केबिनेटआव बे डिसिसन लानायखौ खोन्थादों। दा सेन्ट्रेल सरकारनि बादि आसामनि कर्मचारिफोरनि मर्गिया बानसाबो 58% जाबाय। दा बे मोजां खबर दिवालीनि आगोल। बेनिफ्राय बाक्सायाव दावराव खालामग्राफोरखौ माखासे हमनो मोनबाय। बिथां गिबि मन्थ्रियानो बेखौबो खोन्थादों। आरो बेवहाय एबिएमसुखौ जड़ित दं होननानै बिथाङा बुंदों। बेनिफ्राय 6 जनगोष्ठीखौ जनजाति होयोब्ला आसामा थुख्रा थुख्रा जागोन होननानै आसाम भूमिपुत्र खिलन्जिया कछारी समाजा बुंदों। बेनिफ्राय जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि बिसारखौ फास्ट ट्रेक आदालतआव बिजिरनो थाखाय फास्ट ट्रेक आदालत गठन खालामनो गुवाहाटी हाइकर्टनि जाजखौ सरकारा आवेदन खालामगोन। बेनिफ्राय आसाम सरकारनि मन्त्रि सभानि मन्त्रिनि संख्याया बांनो हागौ। मानो बिपिएफखौ जुदि आसाम सरकारा लाफायोबा बिपिएफनिफ्राय चरण बरुवा मन्त्रि मोनगोन होननानै सिङाव जोबोद मोनथिसोगारगासिनो दङ। माने बेबायदि खोथा सोलिगासिनो दङ। बेनिफ्राय फुख्रियाव 3 उन्दै हिन्जावसाफोरा दुगैनायाव गबनानै रुंसारि जादों। 3 आसामावनो जादों बे घटनाया। बेनिफ्राय हुन्डाइ गारिया 2030 सिमाव माने 2030 सिमाव 26 गोदान गारि लन्च खालामगोन भारतआव। बेनिफ्राय भारतआव 45,000 कौटि माने 45,000 कौटि बिथांमोना इनभेस्ट खालामगोन 2030 सिमाव। बे जोबोर मोजां खबर। राधा बायसिनि गोजोन्थों।